नै दुब्लियाव मोसौ नागिरफैलायबायलै मोसौआ गना दं जोंना ना उफेन बुखुना फैलायबाय गाइखेर सेरग्राया न'आव खामानि मावदों नायदो एखेबारे लेथ्रा फुरा लेथ्रा भिडिअबो बानायनो मोनाखै दामानि एखे बे न'नि खामानियाव बेस्थ' नालाय सानसेमानि मोनाबाथाय मेंनोसै बानोसै दाबो नै दुब्लियाव खारबोलायबाय जोङो नै सासे उन्दैजों आंजों एखेबारे मोसौ गायानो गैया बबे जायगाजों थांखोथाय बे दुब्लि बारिनि लामा बे बिराद सिल सिल जों लागोना पिकनिक स्पटआ हौ बेजों थाबाय बैजोंहाय सोनाबहा जोंनि न'निफ्रायनो बे गासिबो ओरै दुब्लि गोजा मोसौ नागिरनोसै जों मोसौ नागिरो दिनै जों थाबायबाय थानायखौ दा नायनो बागोन नोंथांमोनहा दैया एसे लोमहांबायलै ना उफेन बबाव थांखोब्रा बैसो नामा पिउ ओइ पिउ नाहरबावा पिउ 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 बिदिनो थांखो नागिरदिनि